আহিছোঁ আৰু যিমান পাৰোঁ সিমানখিনি লৈ আহিছোঁ 2-3টা কাৰ্টন লৈ আহিলোঁ আৰু চাউল 2 বস্তা লৈ আহিলোঁ দাদাহঁতৰ হাততে দি দিম এতিয়া দাদাহঁতে কিবা ক'ব বিচাৰে खुलुमबाय गिबि गिबियाव जोंनि बनसुनि आफादगिरि मानबेरे रनजित मन्जिल बसुमतारी सारनिसिम आङो गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय लोगोसे जोंजों स्टुडेन्टफोर जे दैबानायाव आफार आसामाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो जि हायो अनसुंथाइ महरै बिथांमोना फैदों अनसुंथाइ जानानै बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय जे दिनै जोङो समग्र आफार आसामाव जोङो गासैबो भारतबर्षआवनो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय बे दैबानाखौ नुनानै हेफाजाब होनो आवगायबोदों जोंनि बिटिसिनिफ्रायबो हेफाजाब होदों चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव आरो दिनै स्टुडेन्टफ्रा गोसो गुदुं जायफोर स्टुडेन्टफोर बिथांमोना जा हायो एफा एनै खस्थ' खालामनानै जे जोंनि नैबे जांख्रिथाय जेराव बनसु सेन्ट्रेल अफिसावहाय बेखिनि मुवा बेसादफोरखौ लाबोदों जिहेतु भुगिनांनाय सुबुंफोरा एसेब्लाबो सहाय मोनदों दा गोजोननाय थाबाय बिनानावमोननिसिम आरो जोंबो बनसु तरफनिफ्राय बेसेबां हायो एसेबां जोङो दाख्लैनिफ्रायनो बानाय गैया मेंनाय गैया जोङो नाजागासिनो दङ बर' हारिनि थाखाय मावनो ओंखारदों जेला बर' माहारि फरायसा आफाद बनसुआ मेंनाय बानाय गिनाय लाजिनायखौ दोनथ'नानै जोनोमनिफ्रायनो मोसा फिसाबादि एरनानै जोङो आवगायबोखादों आरो बे रोखोमनो बर' हारिनि थाखाय आरो मानबतानि खाथिराव बर' हारि नङाबाबो जिखुनु हारि माहारि धोरोम जेखि सुबुङानो जाया मानो खैफोदाव गोलैयोब्ला बिनि थाखाय बर' माहारि फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावनो थाखाय मानबतानि खाथिराव आरो समग्र बर' जाथिनि थाखाय जेब्लाबो खैफोद आफोद जिखिनि हाबाफारियाव गसंथानो जेब्लाबो रेडि बेखौ बे दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आङो मिथिसबाय आरो खेबसेबाव आङो साबायखर बावदों बिनानावमोननिसिम बेफोरबायदि गोसो गुदुं आइजोफ्रा सिख्लाफ्रा जे फैबाय थानाय इयुनाव जे जोंनि बर' समाजाव फैनानै खामानि मावफैयोब्ला जे बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसे मिजिं खालामनो हागोन आं बेखौ फोरोंनानै फरायसा आफादनि खामानि